खुलुमबाय, आंनि मुङा जाफुंसार मोसाहारि। नोंथांमोनखौ जोंनि बे बड'लेण्ड पाब्लिक लाइभ खौरां बिजोङाव बरायग्रोनानै लाबाय। नोंथांमोननो जों दिनै माखासे खौरां फोसावनो आखायाव लादों, बेनिखायनो नोंथांमोना जोंनि बे खौरांखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालां। एचएस फाइनाल आनजादनि फिथाइखौ जुन दाननि गिबि सप्तायाव फोसावगोन होनना गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा बुंथिबाय। कानाडानि हाग्रायाव गिख्रंथाव अर खामनायाव सा 16,000 सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैनानै दङ। दिनै 1 जुन खालि फुंनि समाव आसामनि तिनिसुकिया जिल्लानि मोनसे बास जमा थाग्रा खुलियाव AS12BC 9447 नाम्बारनि गंसे ASTC नि बासआव अर खामदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे अर खामनाय मानसि रोगाग्रा बास गारिया तिनिसुकियानिफ्राय तेजपुर थांग्रा बासमोन, नाथाय गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव थांनो हायासै होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो रोखायै खौरां मोननाय जायाखै। चिरांनि माखासे ओनसोलाव दिनैनिफ्राय 5 सानसिम 4 घन्टा मोब्लिब बन्द थागोन होनना मिथिनो मोननाय जादों। EM रनजित बसुमतारीनि जौगालु हाबा मावनायखौ मोजां मोननानै चिरांनि लाइमुथि प्राइमारियाव BPF आरो गुबुन दोलोनिफ्राय गासै गं 10 नखरफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों गोदानै हाबफैनाय साफ्रोमबो मावथिफोरखौ आर'नाइ गानहोनानै EM रनजित बसुमतारीया बरायनानै लायो। जुलाइ दान जोबनायनि सिगां रायजोआव 40 लाख गोदान मुलाम्फागिरिफोरा रेशन कार्ड होफुंनो रायजो सरकारा थांखि लादों। रायजो सरकारा केबिनेट जिरायनायनि गेजेरजों बे थिरांथाखौ लाबाय। सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थियाव देरहासार जानाय सा 9 बिजाथिफोरखौ EM रनजित बसुमतारीया बरायदों।